बेलायखौनो हामबाय दिनै मिडियायावनो जों जतन साइबानो खना 9 तारिख आगस्ट 2023 चिनी हायुं गोनांगै वर्ल्ड इंडिजिनियास डे पालायजानाय आबनो रिक्सावैनो खना एडीसी हेडक्वार्टारनि खुमुलुंनि न याकली एकाडेमी नि नखलाव कैसा फ्रेंडशिप फुटबॉल मैच जों एमएलए वर्सेस एमडीसी थांलाय निजानाय अ मैच न नायनायनि बागै मोआमसेनि जत लुकुरावनो आं खाबाय खुबाय गयजाव नायै जोंनो खाबाय खुबायखाय खाबा जानायनि बागै तामने माने जोङो जराव सायमानो थोंनि बिसिंतै चिनी तिब्रा हास्ते गोनांगै दाबो जत जागानो थुंरक रामगनो खेला दुला थांनाय दङ अ खेला दुलानि बिसिंतै थोंरोंनि बिसिंतै जों चिनी बरफनि बिसिङाव दाबो बेमो खामिया किसा ड्राग्स बाय कबुलित माने आबनो कातिना बागै जों जतन बयजाव जतन थंग फायदि सात ग्राम खनानै हिंगाय जों थंग खेला दुलाबो खायना नांगौ तम क्रिकेट तम फुटबल तम बैडमिंटन जों गाहाम खालायै जों माहाय खालायै जों खेलानो खाना जों गाहामखाय जों खुलुमनाय हामबाय।